दैदेनगिरिफोरखौ जुदि सोंखारिनो हादोंब्ला माबा मोनसे बिनि एगेन्स्टआव जुदि बाथ्रा बुंनो हादोंब्ला बे अमर सिंह मोनबायदि बिथांमोनबायदि व्यक्तिनि थाखाय दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो दा नुबाय दा गाइस दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दा बिथांमोनखौ जों बुंनो हायो माने गावजों गावबा मोसा माने मालायजोंबा दाउसा आरो दिनैनि दिनाव माने मोसाया जेरै गावनि शिकारखौ हमनो थाखाय एम्बुसाव थायो अराय सम माने दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो माने गावसिनि सायाव माबाफोर बुंगोन खोमा आरो माबाफोर होनगोन खोमा बैफोरखौ साननानै दिनै बिथांमोनाबो जमनानै थायो दिनैनि दिनाव दा लाजिनांगौ दिनै बिथांमोना जेब्लानाखि जोंनि बर'नि सोरबा दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे सोंखारियो अब्ला बिथांमोना लाजिनांनानै बेफोरबायदिनो मैखौ लख्राफोर बारसिननाय बायदि बिथांमोना माने ख्रेब बाख्रेब बारसिनो आरो दा लाजिथाव बिथांमोननि थाखाय दा दिनैनि दिनाव अदालगुरि डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे प्रेस मिट खालामदों अमर सिंह ब्रह्म सार बिथांखौ लानानै आरो सोंखारिदों दिनै बिथाङा माने दिपेन बर' बिथांनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय दिनै बिथांमोना लाजिदों माने एलार्जि जादों आरो दा बिनि थाखायनो बिथांमोना दिनै गोदाव सोराव माने पइन्टलेस बाथ्राफोरखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव रोनावलाबायनो गोनां जादों दा रायजो राजाफोरजों दिनैनि दिनाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना सिन्था खालामनांगौ बिराद गोनां दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बुङोब्ला जों बै समाव गोबां रायजो राजाफ्रानो हक माने बर' फिसा हिसाबैनो हक माने मानियो सनमान होयोमोन नाथाय जेब्ला फैयै फैनानै बिथांमोना जेब्लानाखि पलिटिकेल हान्जाजों लोब्बा जायो डाइरेक्टलि अब्लानिफ्राय बिथांमोना जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा आरो बर' माहारिफोरजोंनो दिनै माने सोंखारि जानो गोनां जादों दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै बिथांमोनहा गुबुननि मैलाफोरखौल' नुयो गुबुननि बिखुंनि मैलाफोरखौल' नुयो नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा बै माखासे मा होनो बिथांमोना रसगल्ला बिथांमोना गाव गावनि बिखुंनि मैलाखौ नुवा दिनैहाय दा दिनै दिपेन बर' बिथांखौ सोंखारिनायाव दिनै बिथांमोनहा मानो खर' साखो दिनै दिपेन बर'आ बर' हारिखौ बबे लामाजों लांदों दिनै बिथांमोना बेखौ साननोबो एसेबो सम गैया नामा दा दिपेन बर' बिथाङा जुदि आंनि खिखौ जा होनबा बै एबसु अफिसाव थाग्रा माखासे दुगामारा बिथांमोना बे दिपेन बर'नि खिखौनो जानानै थाबाय थानोसै नामा रायजो राजाखौ दा ओरैबायदि अबस्था आरो लाजिनांगौ दिनै बिथांमोना अमर सिंह ब्रह्म सारखौ बुंनो हानाय सोंखारिनो हानाय जेबो मोन्थाय गैया होननानै आं दिनै बिथांमोनखौ बुंगोन दिनै अमर सिंह ब्रह्म सारा हारिखौ फोथांनानै लाखिनायाव हारिनि मोन्थायफोरखौ दिनै बिथाङा सेफटिआव लाखिनो थाखाय दिनै बिथाङा थैथां नाजादों आरो दिनै गोबां बाथ्रा बुंनो गोनां जादों नाथाय दिनै हारिनि अलखद समाव दिनै दिपेन बर' बिथाङा मानो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै दा दिलीप सयकिया बिथांमोन बायदिया जातिनि मोन्थायफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै सिंजों सिं दिनै बिथांमोना अनेक माने खायदा कौशल बानायबाय थादों नाथाय बैफोरखौ लानानै दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा दिनै उन्दुनानै थादों सिरि मोननो रोङाखै दा बेफोरनि ओंथिया मा रायजो राजाफोर दा बेखौनो जों सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव दिनै मोनसे जातीयता आफादा बेफोरबायदि दुरबलता बेफोरबायदि लोरबां जायोबा जोंनि बे जाथिया मा रोखोम सेप्टिक जागोन आरो मा रोखोम आवगायलांनो हागोन दा बेफोरखौ जों दिनै सिन्था खालामनांगोन रायजो राजाफोर जों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि लोरबांथि आरो दिनै गुबुन हारिफोरनि आथिं सिङाव थानानै बिथांमोना जेनाखि सम आरो थासारिजों जुजिबोदों बै सम आरो थासारिखौ नोजोर होयोब्ला जों दिनै जोंनि हारिया बिराद गिनांगौ मोनसे लामाजोंसो आगान होनाय बायदिखौ जों नुयो रायजो राजाफोर दा क्लियार बाथ्रा आरो दा दिनै दिपेन बर' बिथांखौ जोंनि बर' हारिनि सोरबा दैदेनगिरि एबा सोरबा मेलेमजिबि बिथांमोना सोंखारिब्ला आरो बिथांमोननि गोरोन्थिखौ आसि थुनानै बुङोब्ला बिथांमोनहा लाजिनानै बिदिनो नाना बाना मानि मा खालामो बिथांमोनहा मानि प्रेसमेट खालामलाबायो गावजों गाव मानि गिलु फालु मानि मोसा आरो मालायजोंबा दाउसा दा दिनै बिदिनो जादों रायजो राजाफोर दिनै जाय दोलोआ जोंनि सिनस्रि आफाद हारिखौ फोथांनानै लाखिनायाव दिनै बिथांमोननि आखायाव थायो दिनै बै आफादफ्रा जुदि लोरबां जायोबा गुबुननि आथिं सिङाव थानानै जुदि खामानि मावनांगौब्ला बे हारिनि अबस्थाया फाइनालि मा जानो हागौ रायजोफोर जों बेखौ सिन्था खालामनांगोन दिनै दिलीप सयकिया बिथांमोन बायदिखौ दिनै दिपेन बर' बिथाङा सोंखारिनो हाया मानो सोंखारिनो हाया मोनसे बर' हारिनि
सिनस्रि आफाद आरो मोनसे माहारियारि आफाद जानानै हारिनि जोबनायनि बाथ्राखौ लाबोनायाव दिनै दिपेन बर' बिथाङा मानो सोंखारिनो हाया? दा बेसो आसल माने साननो गोनाङा। दा बिथांमोना दाखालि प्रेस मिट खालामदों। दा बेबो बिथांमोना दिलीप सयकिया बिथांखौ माब्लाबाबो बिथांमोना सोंखारिनो हाया, रिकुवेस्टसो खालामनो हायो। आखाइ खबजबनानै बिदि दाबुंसै दिलीप सयकिया सार बेफोरबायदि मोनसे खोथाखौसो लाबोनो हायो। दा बेफोरबायदि मोनसे माहारि आफादनि आफादफ्रा बैफोरबायदि अबस्था मालायनि बेन्दोंजों बोनजानाय जायोब्ला बे हारिया फाइनालाव मा जाहैनो हागौ? दिनै बिथांमोनहा ससियेल मिडियायाव गोब्रामबाय थाबानो जाया। दिनै बिथांमोना सिन्था खालामनांगौ जाथिया बबे लामाजों थांगासिनो दं। दा दिनै आंखौ खावलायनो लुबैदों। दा दिनै अमर सिंह ब्रह्म सार बिथांखौ दिनै बिथांमोना सोंखारिनो हानाय मोनसे मोन्थाय गैया होननानै आं बुंनो हायो रायजो राजाफोर। दा रायजो राजाफोर दिनै अमर सिंह ब्रह्म सारनि बाथ्राफ्रा बिथांमोननि सेन्टिमेन्टआव नांदों आरो बिथांमोना लाजिनांदों। ओरैबायदि आरो दिनै जायनि थाखाय बिथांमोनहा प्रेस मिट लानो गोनां जादों। दिनै दिलीप सयकिया बिथाङा बै समाव जेब्ला बर' हारिनि मोन्थायफोरखौ फोजोबस्रांनायनि बाथ्राखौ दिनै ससियेल मिडियायाव बुंबाय थादों, अब्ला जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफ्रा दिनैहाय बिथांनि एगेन्स्टै बुंनो हायाखै। थिग बिदिनो सानब्रैनि उनाव अमर सिंह ब्रह्म सार बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो गोनां जादोंमोन आरो दिलीप सयकिया बिथांखौ सोंखारिनो गोनां जादोंमोन। नाथाय जेब्लानाखि सानब्रैनि उनाव अमर सिंह ब्रह्म सारा बुंबाय बै दिलीप सयकिया बिथांखौ, दा बै बुंनायनि उनाव बै सोंखारिनायनि उनाव दिनै अमर सिंह ब्रह्म सारनि भिडिअखौ नुनानै दिनै एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना सोंखारिनो गोनां जादों। दा बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों अमर सिंह ब्रह्म सार बिथाङा गुदि बिजौ मोनथिया गारा माने बैफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। दिपेन बर'आ अनेक सिगांनो माने बे बाथ्राखौ बुंदों होननानै बिथांमोना बुंदों आरो बै अदालगुरि डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना। दा दिपेन बर' बिथाङा दाखालिसो रायजो राजाफोरजों जेव जेव रायजानानै बयजोंबो जेव जेव रायजानानै बयजोंबो लाजि फोनांजानानै बिथाङा अमर सिंह ब्रह्म सारा जेब्लानाखि बिथांनि भिडिअ होनाया सानब्रै जाबायमोन, बै सानब्रैनि उनावसो बिथांमोनहा दिलीप सयकिया बिथांखौ रिकुवेस्ट खालामनो हादों। दा बेनो जाहैबाय दिलीप सयकियाखौ सोंखारिनाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो हक, सोरबा नेतायानो हक, सोरबा दैदेनगिरि बिथांमोनानो हक, दिनै दिलीप सयकिया बिथांखौ रावबो सोंखारिनो हाया रायजोफोर। दा बे खाथां बाथ्रा आरो दिनै बिथांमोना रिकुवेस्ट खालामनोसो हायो।